Hi everyone, welcome back to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअजों आरोबाव फिन खनसेबाव बरायनाय थाफैबाय आरोना लोगोफोर दा सिमलायाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर ओंखारजोब्बाय नै जेकेटबो गाननानै लाबाय गोजानदों नालाय लोगोफोर बेनिखायनो आरोना बिराद गोबाव जाबायमोन आरोना लोगोफोर जोङो सिमलायावहाय थाङिया बोसोरसेसो जालायबायमोन जाबानो हागौ आरोना आङो ओमफ्राय मादैमोनहा थांदोंमोन आरोना एसे गेजेर ससेयाव ओमफ्राय थांनोनो टाइमानो जादियाखैमोन ओमफ्राय स' दिनै फाइनालि थांनोसै गोदान हेपि निउ इयारबो फैसिगोन नालाय लोगोफोर हेपि निउ इयारनि जोङो माने पार्टिफोर जाहैनो होननानै सानबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामनो होननानै आं भिडिअखौ लाबाय स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना जोंनि हेपि निउ इयार मानायनो थांनोसै आरोना सिमलायावहाय लोगोसे हेपि निउ इयाराबो खाथि खाथि सफैबाय नालाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ गोदान बोसोरजों लोगोसे नोंथांमोनसिम बावहरग्रोनाय जाबाय आरो आसा खालामो नोंथांमोना बे हेपि निउ इयार बिराद इन्जय खालामगोन आरो गासैबो आरो आंखौ सापर्ट खालामगोन होननानै आं आसा थाबाय स' हेपि निउ इयार गासैनिसिमबो एडभान्स थांसै जोङो हेपि निउ इयारनि आलासियानो लोगोफोर जोंहा न'आवबो एसे कमप्लिट जाहां जाबाय आरोना नै जासिगोनानो थिंदोबानो जासिगोन न' गोदानाव लाफैबाय आरो आङो भिडिअखौ गोजांदो लोगोफोर मोनानि ब्लग जोङो नै दुब्लियाव बैयाव माबा साफेराव सामब्राम बेखैजा रुदो अमा बेदर हांनो थाखाय रुगासिनो दङ देन्जार गोथावखादे अमा हांना जानोसै आरोना लोगोफोर जोङो माने बे केमेराया आंना बोरैबा जाबाय माने मा होनो गोजाम बोसोरखौ बिदाय होनोसै आरोना ओमफ्राय गोदान बोसोरखौ जों बरायनोसै मोनानिजो नै जों दा इयावनो मावबाय दं आरो सानावनो जिरायनानै ओमफ्राय गोजांदों नालाय लोगोफोर आं एसे जोंबाय आरोना कम्बल ओमफ्राय नै आनैयाबो खामानि मावफैदों खिसा हाय होननाय आनै खनसे गोजाम बोसोरखौ जोङो बिदाय होनोसै आरोना नै गायदायाबो बिराद बिदि खालामदों ओमफ्राय आबैया गैया आरोना थाख्लिबा गैया जोङो थगायदो आबैयाना बिराद पालिसमेन्ट होगोन आबै गाग्लिबा गयल' जायो इयो ओमफ्राय जोंखौ होनदोंमोन र' आबैमोन फैबा हायना नानिमोन फैबाथाय मा होनोमोन लायो एन्थाब फिथाजो सावगोन नालेंखर फिथाइ हानगोन होननानै बिराद बुंदोंमोन आरोना आङो फिथाखौ देनानै दोनगोन गुन्दैखौ ओमफ्राय नों हराव फैनानै एवफै होननानै बुंदोंमोन आरोना दिनै न'आव गैया इयो ओंखायनो बिराद रागा जोंदों जों लामायाव फैबानो हमना बुखागोन जमनासो दंखायो जोङो आबैखौ थाख्लियाखौ ओमफ्राय अमा रुबाय दं जोङो नै रागा जोंनानैसो होदो दै दे हुदोनो रुदो अमा सावनोसै जोङो नै गासिमोन आरो नामा नै गाइड मारना दोनखादों आङो मिथिया नामा नै दे लेम दे बिनानाव दे गोजांनाय दंना एसे जोंना उपाय गैया अमा बेदरा बयलार नुलायनोसै बयलार लोगोफोर बयलारखौ एवबाय नै जोंहा अरदाबाव बर' मार्साबो थाखाय बिदिनो एरायलांगोन आरो दुन्दिया होबाय बेसेबा मोजां बिदि लोगो केमेरा गेदेर नुबासो गेदेरानो रानिलाय हांनोसै एबार रोहो रोहो बाराव Facebook mana hai deh, mudah sih support. Tusiano, nung sabi maya engkam dana ni bedong yente. Sudah, mah engkam lu ini mbak. Deh mbak suhur bawisi. Para gelau bahasa nih kali. Bahasa deh, sudah hor deh, sampai jatuh. ঠিক আছে শুনুন দাদা আরো সাহাং নাই সব ঠিক থাকে अमा बेदर हांबाय नै Beres kentan rang jadi. Kentan sigang mana sih dia? alarm nih bisa kan Gila. Taruh sampai dong kita ini terus kenapa tuh नै अमा हांग्राया wah hain deh mama sih Daniel बायदिथार मुतुलालानोलाय
Udah lihat kayak itu. Nah, mari masuk ya. Gasine. Korea sehang gasine jeung nih. Baru sobat ini kali. Gurih Ini deh. yang sana kayak jadi. Hagra baru sobat jeung hang lu. Ang berai kalah le maba film ni rokom sampe yang acting se. Ba den darle kan so huna mobile lo. Lagai na di sempur video na mana. Foto lo lakade malai ba. Oh. YouTube mo na kana. Tak malah lain ya dor makan masih na. Gidi. Ayo, sauni kan pernah bener kana. Gila hai ko ni kana sa pram be horde jabe. Saya kayak roji deh. Jabe hai gila ni ko na. Oh my god, beda ramen ba jengna. Finally. Oh, Ikut sama kayak lah. Rora kim ramnya. Saya kayak berapa? Tarik dong, pika juga lelar lari. Deh, mau deh. Ini terang banget. Ada video ini mana? Saya. Aduh nah hak lah bro. Ada hak tuh. Mudum hone oke ya. Tiger nih beda. Siap-siap kayak. Nih kita tiger abni bedong san lu na. Tiger hibi. San lu na nih bedong. Samprang ka kita senang berdupa. Dopa. Itu sound seli na, sana. Bukan jangan kau deh. Gede-gede nama. Jadi mendapat apa dah? Ini sini lu main apa mana? Sana soal di mana? Kabai. Wow. Sudah kali. Mungkin mau kunba sampai Udah kena ngak ini nama bana ngabrama. Udah ba do hai mu ne aku kada shi. Ini yang nang. Alu apa kok nang sih nani? Ang niya kaya sana yang lain. Nang kan sudah nang nak ini sudah. Ini kuli besu? Nang ka bai shi nang na. Nang deh. Gua mau deh. Ka ba ko sula na sana. Masih bukan naik. Kau dulu ini yuk Indonesia. Ang zu karang ka na Nah, yo. aneh aku pokok deh. Bai kang yaw na sa. Lu benar tanah lah. Lega perang finalis sakina lain sini. Lu kayak dia besar kan? Moza. Bodi aja kadang per. Pasti. Ang nama dia kok baik. Menjaba tuh shor sama orang kerjaan itu sih, mencet bedor senang panannya. Kali bisa. Jangan kali. Ada ben banang kon kok. Ada manu pun ada di sana. Jalan ku sebaru nga. Bodi aja kada tes di lepas. Kalau kedong nih. Spesial Desember last time video nek. Mari musuh ya kondra. Finally जा बले को फुल रेडी जानो सै बार फागाय जेनबाय जोंना Huzuk kana kana ma. हुजुब दोनलायनाय गैया फागायग्रायानो जोंना हेल्थनि थाखाय बया आबैखौ खनसे भिडिअ लायनि आङो नै आबैया पेक्सि हख्लायबाय सावनाया जोङो हांनाया पेक्सि हख्लायबाय नै आबैया जि जोब्बायानो बरिया Ani sewa motor. मोजां नै बाथोन संख्रै गाजर सातनि अमा बेदर हांनाय oh my god जानोसै जानोसै लोगोफोर Malay. Hor sanciyaw hapsi leng nasi bimara hambay na gaw na. Gurung dana na monayaw. मोजां जाबाय थानोसै लोगोफोर जों enjoy दिनै हरसे सोरांजासे एख' गैयाबाबो लासै जागोन जोङो सोरांजासेखा लोगोफोर मिसा नोंसोरो दसेनो जाखांगोन नो
जों लाखै जों मबाइलाव थगायग्रा दोनङ आंबो सगायाखै नै जोंना माबा टाइगाराम नेगादों फंबाय लोगोफोर नै इसोर दाबो जोंखौ मोजांला नै लोगोफोर जों जाखांजोब्बाय ना दे जाखांबाय बाय बायदो गुड नाइट गैला जेबो गैला खाजाबो गैला गुड नाइट होनगो दे लोंग्रा दोनो गैला सिरि जाजोब्बाय नै मारै मारै दोनो लोंग्रा दे मासे मिल्कियानो जोबाखै नोंनालाय बाय गुड नाइट माबा दिसिबो होलायनो रोसो नांबाय लोगोफोर रोसो मोनलायलाङो माबा रायखौबो थायो इसोरो मा रायखौ सिरि दा गुड नाइट होन ओइ ओमफ्राय मिथालाय हारसिं जागानो थेनानै बावगारबाय नामा नोंलाय दंफां मुरासो इयो माबा बुंफावरासो इउटुबावनो खोनासंबाय गैला मानासाव जाबाय थानाय बायदि मोनबाय खोमा इयो बेसेबां सोबाय दं बार दै गेजेराव माने दंलायनो इयो ओमफ्राय खाना जाबाय दं रावबो गैया हारसिं जाबाय दंनो मालाय इदि मोनगोन इयो खोन्थानाय देलाय हारसिं जाबाय दं दैमा गेजेराव जनानै बिलाइखौ खोन्थि बिलाइखौ गैला रावबो गैला आयनाबो फैया खोमा ना बियो आंखौ लोंबाथाय एसे फैबायनो गायदिया नै दुखु मोननो दे लोगोफोर एसे लोंदो एसे सल' खनबाय दे लोगोफोर बावगारियो सल'आ मोनसे मोजां नङा गैला मिनिजोब्बाय इसोरो माने एसे सल' खनना होबाय आरोना लोङाबाबो इन्टारेस्ट खालामनांगोन एसे आङो नालाय ओमफ्राय लोगोफोर आंखौ फेदेरना साननाङा दे आं लोङाखै एसे इसोर मिनिनाबाय थायोलै आं एसे मोजां रायलायनो नागिरदों आं मिनिबाथाय नै ओरै एसे ओमफ्राय लोगोफोर नै अरसा सायबाय दं आरोना आङो ओमफ्राय इसोर लोंबाय दङ एसे लोंदों आरोना गोदान बोसोर माने फैहांदों नालाय माने पुराना बोसोरखौ आगारहरबाय आरोना बेनि थाखाय एसे इन्जय खालामबाय नोंथांमोन सिगाङावबो एसे शेयार खालामबाय आरोना नोंथांमोना सैमायाबो खोनासंबाय दं टाइगारसो दे सैमा नङा सैमा नङा नामा टाइगारसो माथो बाय आंखौ माथो उसुरगा आरोना माने मोसौनि उसुरगा ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननिसिमबो गासिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार एडभान्स हेपि निउ इयार होनदे गासिबो हेपि निउ इयार होन जाबाय थानाङा हेपि निउ इयार होन दे हेपिनि होनलायो बुरैफोरा दे होन हेपिनि नङा इयाव होन मोजाङै होन दे देना होन हेपि निउ इयार लोगोफोर बुरैफोरनिखौसो गोसोखांबाय थायो इसोरो दे गुड नाइट लोगोफोर बाय बाय हेपि निउ इयारा मोनफैथारसिगोन मन्डेआवनो मोनफैथारसिगोन आरोना लोगोफोर जों दिनै इन्जय खालामखाबाय स' बाय बाय नोंथांमोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयार एडभान्स गाइस बाय बाय दासो उन्दुबाय लोगोफोर नै सासेयाबो नै गायदेयाबो उन्दुबायनो मा फिसा आंखौ फिसाजोखौ गेजेराव लाबाय फिसाजो देरखानाय फिसाजोंसो बुरैसिन नुदोस' माबाफोरखौ सिख्ला नुदों नामा जोंगाबोबाय स्राङाव सेलफि लानो फैनाय जाबाय खाथियाव फैबाव नोंबो नोंखिनियाव अ बरिया